खुलुमबाय बड'लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। BTCआव फिन हाथियार दैनाय आफाद सोरजिदों नामा? बे गेदेर सोंथि जाना दं। BTCनि क'क्राझाराव मोनानि समाव हरनि समाव गोसोम जि एबा मास्क गोसोम गाननानै सानैसो दुथांफोरा फोथैनो नाजायो मोनहासार ब्रह्मखौ। बेनो जादों मोनहासार ब्रह्म। मोनहासार ब्रह्मआ दिनै क'क्राझार पुलिसाव गसर होदों जे सानैसो दुथांफोरा गोसोम सि गाननानै हर गेजेराव फोथैनो नाजादोंमोन मोनहासार ब्रह्मखौ। फोरमायनो लादों क'क्राझारनिफ्राय मोनसे रादाब। BTCआव फिन हाथियार दैनाय आफाद सोरजिदों नामा? बे गेदेर सोंथि जाना दं दा BTCआव। क'क्राझाराव हरनि खोमसियाव सिनाय मोनै हाथियार लाग्रा दुथाङा फोथैनो नाजायो मोनहासार ब्रह्मखौ। हरनि खोमसियाव सिनाय मोनै दुथाङा फोथैनो नाजायो मोनहासार ब्रह्मखौ। मोनहासार ब्रह्मआ आरो बिनि लोगोफोरखौ फोथैनो नाजायो। दुथांनि गाग्लोबनायाव जोखोम जायो लाइमोन फालांगिरि मोनहासार ब्रह्मआ। मोनहासार ब्रह्मआ क'क्राझार सदर थानायाव गसर होदों। जाथायजों BTCनि मावफुं सोद्रोमा लोब्बा थानायनिबो अजद आरो प्रकाश बसुमतारीनि आंगो गियान बसुमतारीनि दैदेननायाव बे गिख्रंथाय गाग्लोबनाय जाथाया जानायनि अजद दैखांदों मोनहासार ब्रह्मआ। बे समाव फोरमायदों क'क्राझारनिफ्राय मोनसे ब्रेकिं निउज, जेराव सासे फालांगिरिखौ गाग्लोबनायनि अजद एबा फोथैनायनि अजद दैखांदों। BTCआव फिन हाथियार दैनाय आफाद सोरजिदों नामा? क'क्राझाराव हरनि खोमसियाव मा सोलिगासिनो? क'क्राझाराव हरनि खोमसियाव सिनाय मोनै हाथियार लाग्रा दुथाङा फोथैनो नाजायो। जाथाय आयदायाव सनिबारखालि दुथांनि गाज्रि बुलायनायाव जोखोम जायो लाइमोन फालांगिरि मोनहासार ब्रह्मआ। 3 नं वार्ड टाटामारिनि मोनहासार ब्रह्मआ क'क्राझार सदर थानायाव गसर होयो। गाग्लोबनायनि आन्दोआव BTCनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि आंगो गियान बसुमतारीनि दैदेननायाव बे जाथाया जानायनि अजद दैखांदों। फिन खेबसे खिन्थागोनां नोंथांमोननो, गाग्लोबनायनि सन्देहआ BTCनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि आंगो गियान बसुमतारीनि दैदेननायाव जादों होनना अजद दैखांदों मोनहासारआ। दुथांनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय मोनहासार ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो बे खोथाखौ। जाथायखौ 3 जुनाव जादों होनना फोरमायो आरो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय थांलाय फैलाय खालामनो हायैनि थाखाय सनिबार खालि गसर होयो मोनहासारआ। दुथांनि दोलोआ गंनै साखा खबब्रै गारिजों फैदोंमोन। हरनि 11 रिंगायाव क'क्राझारनि तितागुरियाव थानाय NRL पेट्रल पाम्पनि सेराव बे जाथाया जादों होनना फोरमायो मोनहासारआ। दुथांफोरा मोखाङाव गोसोम सि एबा मास्क खाना मोनहासार आरो बिनि लोगोफोरखौ हाथियारजों गाग्लोबना फोथैनो नाजादोंमोन। बेखौ रोखायै फोरमायदों सैनांनाय मोनहासार ब्रह्मआ। BTCआव फिन हाथियार दैनाय आफादा सोरजिफिनबाय नामा? बे गेदेर सोंथि जाना दं दा क'क्राझाराव। क'क्राझाराव मोनानि समाव हरनि समाव मा सोलिगासिनो? क'क्राझाराव हाथियार लाग्रा दुथांनि गाग्लोबनाय जाथाय। हरनि खोमसियाव सिनाय मोनै दुथाङा फोथैनो नाजायो आरो मोनहासार ब्रह्म आरो बिनि लोगोफोरखौ फोथैनो नाजादोंमोन। नोंथांमोननो दा भिजुअल दिन्थिगासिनो। बेनो जादों मोनहासार ब्रह्म। सैनांनाय मोनहासार ब्रह्मआ दिनै गसर होबाय। दुथांनि दोलोआ गंनै साखा खबब्रै गारिजों फैदों होनना मिथिनो मोननाय गारि आरो बेनो जादों गारि आरो बे जादों गियान बसुमतारी, जायखौ BTCनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि आंगो होननाय जायो। आंगो गियान बसुमतारीनि दैदेननायाव बे जाथाया जानायनि अजद दैखांदों मोनहासार ब्रह्मआ। मोनहासार ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव दिनै फोरमायो। जाथायखौ 3 जुनाव जादों होनना फोरमायो मोनहासारआ आरो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय थांलाय फैलाय खालामनो हायैनि थाखाय सनिबार खालि दिनै गसर होयो मोनहासारआ। दुथांनि दोलोआ गंनै साखा खबब्रै गारिजों फैदोंमोन आरो हरनि 11 रिंगायाव क'क्राझारनि तितागुरियाव जादों। तितागुरियाव थानाय NRL पेट्रल पाम्पनि सेराव बे जाथाया जादों। दुथांफोरा मोखाङाव गोसोम सि खाना मोनहासार आरो बिनि लोगोफोरखौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन आरो फोथैनो नाजादोंमोन होनना रोखायै फोरमायबाय सैनांनाय मोनहासार ब्रह्म। माने जोङो थांगासिनो आरो माने कारिगाव थांनो होननानै थांगासिनो दंमोन जों। थांनाय समावनो बेयाव जोङो NRL पेट्रल पाम्पआव जों स्पिड नंखाया 40-60 स्पिड आरो गारिया 50-60 स्पिड आरो ओमफ्राय बेयावनो जोंखौ दाना बै बिसिनिफ्राय लामा क्रसिं खालामनो होननानै बिराद स्पिडआव फैदों बिसोर बाइकआ। ओमफ्राय जोङो ब्रेक गाननानै दोनथादों आरो नङाबा जों दाननांगौ बिसोर उरायजोबखायो आरो जों लामा गेजेराव गावसोर कन्ट्रल हाबायाखै गारिया बाइकआ। बेयावनो ओमफ्राय जोङो आं थांनो थिनबाय थांदो थाङाखै मानसिया। ओमफ्राय
आं आफाद दिफार होबाय होमबाबो थाङाखै मानसिया फैनानैसो आंखौ मा दादागिरि मागिरि होनना बुंनांगोन ओमफ्राय आंबो बिदि दादागिरि आंबो ओंखारनानै गारिनिफ्राय मा दादागिरि होनना आंबो एसे नाख्लायनाय जादों आरो बे जादों ओमफ्राय दाना बेयावनो बिसोर आंखौ र' मानसि लेंहरनां मानां होननानै लेंहरला जोब्बाय आरो लेंहरनानै फैबाय गन्दगल जाबाय दसेनो ओमफ्राय गावसिनि मानसिफ्रानो जोंखौ थांनो थिनबाय आरो थांनो थिननानैबो थांबाय गारि सालायफिनबाय आं गाखोना लोगोफोरखौ गाखोनानै दाना आंबो बेयो माने बिसोरो आंखौ अन्थाइ खुबैबाय आरो गारियाव अन्थाइ खुबैनानै दाना ग्लासाथ' बायबाय आंना लाखियासै आं दे जेबो नंला होननानै आं थांबाय आरो दा बेयाव थाबाय दा गन्दगल जागोन सान साइड जानोसै होननानै जाबाय आरो दाना ओरै ग्रिन फिल्डआव नायबाय आं ग्रिन फिल्डआव थांनानै गारिखौ मा जादों नायबा आरो स्करपिअ मोनसे होसोबावबाय आरो ओमफ्राय दाना आं गिनानै खारबावबाय आं गिनानै खारनानै दाना ओरै थांनानै आं न'आव फैनानै न'निफ्राय डाइरेक्ट साननाबारि फाराम हाउसआव थांबाय आं फाराम हाउसआव थांनानै ओमफ्राय दाना गारिखौ ओरै दोनहैनानै फैफिननानै बेयाव आंखौ लांफैबाय आरो फाराम हाउसनिफ्राय मानसिफ्रा थिखोनानै बेयाव बेंनानै आंखौ बायहेरायाव लानानै थांनानै गारि सिङाव गावसिना बलेर सिङाव सोनानै बबेसिम लाङो फात्ता गैया आरो बिराद गारि सिङाव दोखो दोखो मारै सिलाय देखायदों आंखौ सिलाय देखांनानै पिस्तल नङा सिलाया खिन्थु गोलाव मा सिलाय आं मोनथिया आरो जायखिया सिलाय बेनो अरिजिनेल सिलाय फुरा गावथारनो मानाय बिदि मोनो आरो दा बेनो मोनसे खोथाया माने आजिखालि अस्त्रनि बन्दुकनि जुगखौनो दोनथ'खानाय जाबाय जोंनाथ' गासिबो नङा होमबा एक्सट्रिमिस्ट खालामो बिराद सान्थियाव थानांगौमोन दा सान्थि गैया आरो जोंनि जायगायाव बेनो मोनसेमोन खिन्थु जोंनो सान्थि नांगौ नेनांगौ जाय मानसिया आंखौ जायखिया नैबे गियान बसुमतारीखौ हमनानै बिनि माबाखौनो टिमखौनो जेलाव सोजोबनांगौ बेल' आरो सोर सोर बेजों दंफायो आं सासेल' सिनायो खिन्थु बेजों टिम दं बिसोर मानसि दं 10-12 जन बे गियान बसुमतारी बे मानसिया राजनितिक सोमोन्दोआ आं खोनानायाव मिथिनायाव प्रकाश सारजों थायो होनना बुंदों EM सार BTCनि EM दानि प्रकाश सार दतमा समस्तिनि आरो बेजों थायो होनदों आरो गारि नाम्बारखौथ' आं गोसोआव गैया बिसोरनिखौ आंथ' थालां गैया गारि सिङावसो लानानै सोनाय नालाय मानसिखौ आं थालां गैया गारि सिङाव लामाखौनो देखायाखै मोखां खाथेदों आंखौ सिलाय देखायना औ आरो बायहेरायाव फैनानै थिगसेबो लाबोफिननानै बायहेरायाव बुफिननानै आंखौ बेयाव आंनि दरखं मोखां बे फार्म हाउसनि हाबग्रा लामायावनो आंखौ गारनानै थांबाय आरो बेयाव बुनानै गारनानै थांबाय गावसोर थिग 2टानिफ्राय 4टासिम बुदों आंखौ 2 घन्टा फुरा लावथिजों बुलाय आखाइजों बुलाय नों रायज्लायनाय सुबिदा माबा मोनसे सोंबानो माबा बुंबानो बुबाय बेल' आरो हरावसो हरनि 2टा घटनाया जादों 11:30 जानानै आंखौ हंगारहरबाय जाखानानै थांदो दे होननानै ओमफ्राय आं उनावहाय आंखौ मानि थाखाय बिदि गाज्रि मोननानै 2टायाव थिखांलायफिनगोन मानसिखौ हंगार हरखानाय मानसिखौ सानावथ' माबा मोनसे जायोमोन अखानायै माबा मोनसे आंनि भुल जादोंबा नोंसिनि भुल जायो सुद्रायफिनजायो नङा होमबा माबा जायोमोन समाधान खालामजागौमोन आं बेखौ लुगैदोंमोन आरो दा नोंथाङा FIR होबाय आं FIR होबाय दा आंनो न्याय नांगौ आंनो माने बेखौनो माने बे मानसिखौ आंखौ एथ' अयथासार खालामनायाबो मोजां मोनाखै आंनि न'खरनिया फेमिलियाव मोजां मोनाखै मानि थाखाय बिदि बुंनांगौ दाया जानो हागौ दे दाया भुल मावनो हागौ खिन्थु बिदि जानो नाङाना फिसा फिसौ दायाव जुदि एथ' गिदिर एक्सन लानो नाङाना नङा होमबा रायलायनांगौ रायलायनानैसो समाधान जायो मोनसे सानाव रायलायबानो जायो मोना मानो बिदि माबानांगौ मानसिखौथ' आंखौथ' फुरा मार्डार खालामना दोनमोन बिसोर औ फुरा गावथारनायनि मार्डार खालामगासिनो बुथारखानोसै नामा बिदियामोन आरो बुंनाया नोंथांनि लोगोफोरबो दङ आं साब्रै आंजों साबा जायो साब्रै लोगो गासिखौबो बुजोबदों माने जोङो थांगासिनोसो आरो माने कारिगाव थांनो होननानै थांगासिनो दंमोन जों थांनाय समावनो बेयाव जोङो NRL पेट्रल पाम्पआव जों स्पिड नंखाया 40-60 स्पिड आरो गारिया 50-60 स्पिड आरो ओमफ्राय बेयावनो जोंखौ दाना बै बिसिनिफ्राय लामा क्रसिं खालामनो होननानै बिराद स्पिडआव फैदों बिसोर बाइकआ ओमफ्राय जोङो ब्रेक गारनानै दोनथादों आरो नङाबा जों दाननांगौ बिसोर उरायजोबखायो आरो जों लामा गेजेराव गावसोर कन्ट्रल हाबायाखै गारिया बाइकआ बेयावनो ओमफ्राय जोङो आं थांनो थिनबाय थाङाखै मानसिया ओमफ्राय आं आफाद दिफार होबाय होमबाबो थाङाखै मानसिया फैनानैसो आंखौ मा दादागिरि मागिरि होनना बुंनांगोन ओमफ्राय आंबो बिदि दादागिरि आंबो ओंखारनानै गारिनिफ्राय मा दादागिरि होनना आंबो एसे नाख्लायनाय जादों आरो बे जादों ओमफ्राय दाना बेयावनो बिसोर आंखौ र' मानसि लेंहरनां मानां होननानै लेंहरला जोब्बाय आरो लेंहरनानै फैबाय गन्दगल जाबाय दसेनो ओमफ्राय गावसिनि मानसिफ्रानो जोंखौ थांनो थिनबाय आरो थांनो थिननानैबो थांबाय गारि सालायफिनबाय आं गाखोना लोगोफोरखौ गाखोनानै दाना आंबो बेयो माने बिसोरो आंखौ अन्थाइ खुबैबाय आरो गारियाव अन्थाइ खुबैनानै दाना ग्लासाथ' बायबाय आंना लाखियासै आं दे जेबो नंला होननानै आं थांबाय आरो दा बेयाव थाबाय दा गन्दगल जागोन सान साइड जानोसै होननानै जाबाय आरो दा ओरै ग्रिन फिल्डआव नायबाय आं ग्रिन फिल्डआव थांनानै गारिखौ मा जादों नायबा आरो स्करपिअ मोनसे होसोबावबाय आरो ओमफ्राय दाना आं गिनानै खारबावबाय आं गिनानै खारनानै दाना ओरै थांनानै आं न'आव फैनानै न'निफ्राय डाइरेक्ट साननाबारि फाराम हाउसआव थांबाय आं फाराम हाउसआव थांनानै ओमफ्राय दाना गारिखौ ओरै दोनहैनानै फैफिननानै बेयाव आंखौ लांफैबाय आरो
फार्म हाउसनिफ्राय मानसिफ्रा थिखोनानै बेयाव बेंनानै आंखौ बायहेरायाव लानानै थांनानै गारि सिङाव अबेसिम बलेर सिङाव सोनानै अबेसिम आं फात्ता गैया आरो बिराद गारि सिङाव दोखो दोखो मारै मारै सिलाय देखायदों आंखौ सिलाय दैखांनानै पिस्तल नङा सिलाया खिन्थु गोलाव मा सिलाय आं मोनथिया आरो जायखिया सिलाय बेनो अरिजिनेल सिलाय फुरा गावथारनो मानाय बिदिमोन आरो दा बेनो मोनसे खोथाया माने आजिखालि अस्त्रनि बन्दुकनि जुगखौनो दोनथ'खानाय जाबाय जोंनाथ' गासिबो नङा होमबा एक्सट्रिमिस्ट खालामबा बिराद सान्थियाव थानांगौमोन दा सान्थि गैया आरो जोंनि जायगायाव बेनो मोनसेमोन खिन्थु जोंनो सान्थि नांगौ नेनांगौ जाय मानसिया आंखौ जायखिया नैबे गियान बसुमतारीखौ हमनानै बिनि माबाखौनो टिमखौनो जेलाव सोजोबनांगौ बेल' आरो सोर बेजों दंफायो आं सासेल' सिनायो खिन्थु बेजों टिम दं बिसोर मानसि दं 10-12 जन बे गियान बसुमतारी बे मानसिया राजनितिक सोमोन्दोआ आं खोनानायाव मिथिनायाव प्रकाश सारजों थायो होनना बुंदों EM सार BTCनि EM दानि प्रकाश सार दतमा समस्तिनि आरो बेजों थायो होनो आरो गारि नाम्बारखौथ' आं गोसोआव गैया बिसोरनिखौ आंथ' थालां गैया गारि सिङावसो लानानै सोनाय नालाय मानसिखौ आं थालां गैया गारि सिङाव लामाखौनो देखायाखै मोखां खाथेदों आंखौ सिलाय देखायना औ आरो बायहेरायाव फैना थिगसेबो लाबोफिननानै बायहेरायाव बुफिननानै आंखौ बेयाव आंनि दरखं मोखां बे फार्म हाउसनि हाबग्रा लामायावनो आंखौ गारनानै थांबाय आरो बेयाव बुनानै गारनानै थांबाय गावसोर थिग 2टानिफ्राय 4टासिम बुदों आंखौ 2 घन्टा फुरा लावथिजों बुलाय आखाइजों बुलाय नों रायज्लायनो माबा मोनसे सोंबानो माबा बुंबानो बुबाय बेल' आरो हरावसो हरनि 2टा घटनाया जादों 11:30 जानानै आंखौ हंगारबोबाय जाखानानै थांदो दे होननानै ओमफ्राय आं उनावहाय आंखौ मानि थाखाय बिदि गाज्रि मोननानै 2टायाव थिखांलायफिननायखौ मानसिखौ हंगार हरखानाय मानसिखौ सानावथ' माबा मोनसे जायोमोन अखानायै माबा मोनसे आंनि भुल जादोंबा नोंसिनि भुल सुद्रायफिनजायो नङा होमबा माबा जायोमोन समाधान खालामजागौमोन आं बेखौ लुगैदोंमोन आरो दा नोंथाङा FIR होबाय आं FIR होबाय दा आंनो न्याय नांगौ आंनो माने बेखौनो माने बे मानसिखौ आंखौ एथ' अयथासार खालामनायाबो मोजां मोनाखै आंनि न'खरनिया फेमिलियाव मोजां मोनाखै मानि थाखाय बिदि बुंनांगौ दाया जानो हागौ दे दाया भुल मावनो हागौ खिन्थु बिदि जानो नाङाना फिसा फिसौ दायाव जुदि एथ' गिदिर एक्सन लानो नाङाना नङा होमबा रायलायनांगौ रायलायनानैसो समाधान जायो मोनसे सानाव रायलायबानो जायो मोना मानो बिदि माबानांगौ मानसिखौथ' आंखौथ' फुरा मार्डार केस मार्डार खालामना दोनदोंमोन बिसोर